फै नामा खालामदो? आं मैगं सायदो। मा मैगंलै? दिंखिया। दिंखिया? सोर खानाय? आइ गोदोर। आइ गोदोर। आइ गोदोर? सायनो रोंगौ नोङो? जायो नों दिंखियाखौ? मादो सङो दिंखियाखौलाय? लंदो सङो। मादो? लंदो। मा लंलै? रं। संखै। ओमफ्राय? ओमफ्राय? थाव होआ? थाव होयो। ताव ना थाव? थाव। गोथाव थाव थाव। गोथाव थाव? सोरबाबा थाव गोथाव। मा? थावा थाव सोरबाबा गोदै। नंगौ नामा? मैगंखौथ' थाव सोबाबोलै। आयालै आयालै आया एवस्टोन सांदों बेफोरखौ मा? बेखौसो दोनहरदों? आखाया जारि लेथ्रा जाजोबगोन आंनिया। मानो? दिंखिया सायनानै? आब'मोननाबो जायो। मा खालामनो नागिरदों? हो? बस'बानो जायोलै। बस'नानै दंबावो। स्कुलाव थांबायना थाङाखै नोङो? थाङाखै। बन्द' होदों। स्कुला? मालानिफ्राय?